खुलुमबाय लोगोफोर वेलकाम बैक टू द चैनल चिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दङ दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रि बेनि सोमोन्दै सावरायनो लादों सो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ जागायनायनि सिगांनो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखा आरो खाथिनि बे घन्टा बाटनखौ थुनानै लाखा दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायनोसै लेट्स गो भिडिअखौ जागायनायनि सिगांनो नोंथांमोना नैबे स्क्रिनशटखौ नायनानै लाग्रो बेयावहाय आङो बेखौ आं मैया मोनानो मोनदों नाथाय हरावहाय एसे प्रब्लेम जानायनि थाखाय आं भिडिअखौ खालामनाय जायाखिसै सो दा फुंबिलि समावहाय आं खालामनाय जाबाय नाय लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि गुबुननि कन्टेन्ट गुबुननि भिडिअ गुबुननि मिउजिक गुबुननि माबा माबि खावनानै जुदि गावनि इउट्युब चेनेलाव होयोब्ला नोंथांमोना बोरै साक्सेस जानो हागोन नोंथांमोना बेखौनो सानग्रो जायफोर बिथांमोना इउट्युब चेनेलावहाय बे जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रि फोरनि मुभिफोरखौ नोंथांमोना रिआपल'ड होदों बा नोंथांमोना आपल'ड खालामदों ससेयै नोंथांमोना गावनो साननानै नायग्रोल' नोंथांमोना मालायनि भिडिअखौ आपल'ड होनानै नोंथांमोना माबायदि साक्सेस जागोन बेखौल' सानग्रो आं जोबोद दुखु मोनदों नोंथांमोन जायफोर बिथांमोना बे आबरिया ब्रह्मनि आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय गोथार मुभिखौ खोन्दो खोन्दोयै गावबा गाव निजा इउट्युब चेनेल खुलिनानै आपल'ड होदों बिथांमोनखौ आं खावलायो नोंथांमोना जेन बे फिल्मखौ डिलिट खालामफिन आबरियानि फिल्म आरबि प्रडाक्शनजों दिहुनजानाय गोथार मुभिखौ नोंथांमोना लिक खालामबाय आरो साननैसो सिगाङाव माने दान मोनसेसो आगोलावहाय हायनामुलि पार्ट 7आबो बेबायदिनो लिक जाजोब्बाय ओमफ्राय आरो फैबाय थानाय समफोराव आरो सोरनि मुभिया लिक जागोन रावबोथ' बुंनो हाया मानो बिदि खालामबाय थादों नोंथांमोना मा मोनदों बेफोरदि खालामनानै ना नोंथांमोना साक्सेस जादों ना मा जादों मालायनि मुभिखौ ससे नोंथांमोना गावबा गाव निजा इउट्युब चेनेल खुलिब्रबनानै आपल'ड होनाया मा जादों नोंसोर मा मोनदों बेफोरबायदि खुलिनानै जेबो मोना नोंथांमोन मिथिबायना आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो जायफोर बिथांमोना बेफोरबायदि खामानि मावगासिनो दङ अन्नानै नोंथांमोना फिल्मफोरखौ मुभिफोरखौ डिलिट खालामफिन अन्नानै जायफोर बिथांमोना बेफोरबायदि खालामदों नोंथांमोना सासे इउट्युबार जानो गोसो दङब्ला नोंथांमोना गावनि निजा कन्टेन्ट लगाय आरो निजा फेस निजा भइस होनानै नोंथांमोना भिडिअ खालाम नोंथांमोनखौ रावबो जेबो बुंनो हाया नोंथांमोना अट'मेटिकेलि गावबा गावनो साक्सेस जागोन सानसे नङा सानसे साक्सेस जागोन स' बेनिखायनो आं खावलायनो सानो जायफोर बिथांमोना जायफोर इउट्युबार बिथांमोनाहाय बेफोरबायदि खालामदों स' अन्नानै नोंथांमोना माने आपल'ड होनाय फिल्मफोरखौ डिलिट खालामफिन आरो इउट्युबार जानो गोसो दङब्ला गावबा गाव कन्टेन्ट खालामनानै भिडिअ खालामनानै आपल'ड खालाम अब्लासो नोंथाङा साक्सेस जानो हागोन बेफोरबायदि मालायनि कन्टेन्ट होनानै भिडिअखौ सिखाव खालामनानै नोंनि इउट्युब चेनेलाव आपल'ड होबा नों मालाबाबो साक्सेस जानो हाया बेखौ ग्यारान्टि लिरनानै होनो हागोन स' बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ गोसो हो 2-3 मिनिट 4-5 मिनिटनि मोनसे भिडिअ बानायनो नांगौ जायोब्ला बेसेबां बार रेकर्डिं खालामनांगौ बेसेबां बार नायफिननांगौ जायो बेसेबां बार गारलाय लालाय बेसेबां खस्थ' जायो जोंसो मिथिगौ बेसेबां सम एडिट खालामनांगौ जायो जोंसो मिथिगौ खस्थ' खालामग्राफ्रासो मिथिदोंना जायफोरा एडिटिं खालामनानै मोनदों बा जायफोरा रेकर्ड खालामनानै मोनदों बिथांमोनासो मिथिगौ नोंसोरो मालायनि भिडिअ अलरेडि जाखानायखौ सिखाव खालामनानै गावनि चेनेलाव आपल'डल' होनायालाय माथो बिदि साननानै होदोंब्ला बेयो गोरोन्थि जागोन मिथिबायना बिदि साननो नाङा आपल'ड होनाय मानेनो बेयो नों अनारनिफ्राय जाय फिल्मनि बिगोमा नों बिनिफ्रायनो अर्डार लायाबिसिनो गावनि चेनेलाव आपल'ड होनाया बेयो आयेननि बेरेखा बिथांमोना नोंखौ आयेननि राहा लानानै बिथांमोना नोंखौ जेरा खालामनो हायो दा बेफोर माखासे बिथिं गोबां दङ स' नोंथांमोना जायफोर बिथांमोना बे आबरिया ब्रह्मनि फिल्मखौ गावबा गावनि निजा इउट्युब चेनेलाव होदों अन्नानै नोंथांमोना डिलिट खालामफिन आरो इउट्युबार जानो गोसो दंथारोब्ला नोंथांमोना निजा कन्टेन्ट खालामनानै भिडिअ हगार नोंथांमोनखौ रावबो जेबो बुंनाय नङा आरो जोंनि बर'नि ससियेल मिडियायावसो मानो बिदि जानो मोनो गुबुननियाव माथो जों बेबायदि नुनो मोना आसरित मा जोंनि मानसिफ्रा
माने ओरैनो फैसा कामायनायखौसो लुबैयो नामा जोंनि मानसिफ्रा मा आसरित मालायनि सायावनो माहाजोन जानो लुबैयो आसरित दे खिन्थु बांद्राय गोबावानो जायाखै आं नुनाया हायनामुलि पार्ट 7 बेबो बिदिनो लिक जादों आरो दा बे आबरिया ब्रह्मनि गोथार मुभि बेबो लिक जालायबाय आसरित आसरित घटना आरो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि मालायनि सायाव देरगानो साननाया बा मालायनि सायाव नोङो साक्सेसफुल जानो साननाया बे माब्लाबाबो साक्सेस जाया आरो जाहैयोब्लाबो दान्दिसे समनि थाखायल' साक्सेस जायो गोसोआव लाखि मिथिबाय लोगोफोर जायफोर बिथांमोना बे आब'नि फिल्मखौ आपल'ड होनानै लादों बिथांमोना अननानै डिलिट खालामफिनो जेन' आं आखाइ खबजोबनानै खुलुमबाय स' खामायन' साबस्क्राइबार आरो वाच टाइम बा भिउस मोननो थाखायनो नोंथांमोना मालायनि कन्टेन्टखौ आपल'ड होनाया बे मोजां जायाखै स' बेबायदि खालामनो नाङा नोङो निजा गावनि कन्टेन्ट खालामनानै भिडिअ आपल'ड हो साबस्क्राइबारा गावनो गाव अट'मेटिकेलि फैखागोन आरो भिउआबो अट'मेटिकेलि जाखागोन अब्लासो नोङो सासे मोजां इउटुबार नोङो साक्सेस जानो हागोन गोसोआव लाखि आं दिनैहाय बे सुंद' भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो बुंबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै होदो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जै बर' हारिनि जै बाय बाय